गायनो बानायगासिनो रेडि ओमफ्राय नै जुइस लोंनोसै फ्रुटि लोंनोसै जुइस दाबो जोखाङो लाखि गथ' आस्थिखेलाय इ खामलाय sơ rồi. Chào bạn, tự nhiên hành xí. Anh đi. hành xí là không này. Asar bela apa kabar ini? Ini dikalai pakai bal. Berat mau kayak gimana? Lihat dulu betul. Biar aku kacau kita apa? Hai Han ba, baba, hai Han. Mana kita? Bawa lagi bawa. Chào bạn. Chào bạn bữa. Hôm nay cả đêm xí vậy. Mari balik dulu. Mari balik ya. Buntu mana kau juga sih? Berban kau. Napu keluar kemana? Itu apa sih le? Hot. Mana dia? Mana jadi? Ini sih sekolah lain lagi. Karena payban jalan. Vậy nữa nè, hai cái sang tới nữa nè. Hai cái này xin này. Yo sang sang. Thằng cũng hay không? Nơi Nơi biao. Lapis langit susah. Lapis. Mendingan siang. Oh, ini kan alas baik. Lên, xin cái gì? Há lên thằng. Cái này lại đưa nùng. Phải chiều. Ông ra xin lấy. Xin lấy nó ra bụng. Mas repita apa galat? No. Kau sudah jam nih. Hah? Mana? Apa kayak? Hama. Ôi Hama. Abu sơ Hama. Đây ta miên nữa hả? Abu sơ na Abu. Abu sơ hả? Abu. Mình chắc là mình. Quay! Mana aja baik. Nih bau alu ada. Dia kalau itu sebelum kita boleh lalu sih. No, ini sudah lepstonnya sepengau, berbarbar. Mau apa? Apa mau? Hal yang sudah. Coba hai.
बाय ओके आरो मोनसे बाल्थिंजों खदालसे खाथिंजायनिखौ उनथिं दोननानै खर'आव गायनांगौ बथलाव मोखांखौ हासिनो हाना फैबाय हालांफैबाय नै हा ना माने गायनो हालांफैबाय दुगैनांसिगोन खर'बो लोबनांसिगोन साफानो हा सारजोबदों आंखौ मानि मुनिबो थाफालायबाय हायानो बिराद हासारखाबाय मैगङावबो होदों मैगङा थांलायलायबाय नै हासार रुबाय नै हाजों हासारजों बिफाङा एसे देरबावनांगौमोन बेयो लगायसिगोन हाजों हासारजों बथला मोननैबो लाब्ला आइयै जोब्बाय बिमाया नायाखै लाबो मोननैखौबो लाबो मोजां लाबो खामानि लाना गेलेखिनो मानो लाबोखायाबो गेलेहैनो माथो आंखौ बालाजों सारजोब्बाय लगायबाय मा हासार बे बैयो गोसोम गोसोमा गोबोरखि हासारा हाजों लागायबाय नै बिराद बरिया जासिगोन बे हाया लकेल प्रडाक्ट लकेल मोसौ ना माबा माने हाथो सेन्दालनि ना मोननायाव थोना थोआ ना बुरजा बुरजा जागासिनो दं हा मिस्टि बानायफानि बाव मा सोरबा बासना मिस्टि बानाय ददेरेखौनो ददेखौनो लोखि सना ओइ बाबा आयौ बुइथा बै गावखौनो बुइलाय बै जुसजों फैलाय बै जुसजों फैहरलाय जों फैया जाग्रा फैबाय आलुजों आं गस्लाया सोलायना होलाय गायगा बै गिन्जिखौ बै गुफुरखौ गाननो गानबाय दान खानानै दोनफैलाय खोमा थाय जानोसै अबावबा गायनो गायनांसै आं मोननैखौबो ओंखारदोलाय दा गायग्रो हा होनानै बाव हाखौ होनानैसो बैखौ गायगोन थुहैगोन आगोल गायग्रोनांगौ बेखौ खनायालाय बे खनायाव सोलोंनांगोन दंफां होग्रोदो देनांहाय एरबा बाव होगोन बेयाव मोनसेबो ओरै मोनसे हो नै औ ओमफ्राय नैबाव मोनसे बैयाव मोनसे औ नैबाव मोनसे नों दोनथ'बाय बिरा बिरानो साइज बावसो नैबो साइजआ नैबे साइजआ खालामदो लाखि बिराखौ खाबाय
दाउसा आथिङा गिदिर देरहांबायानो गायबावगोन थाथों बेयावनो गाय बैथिंबो गिदिर देरबायथ' मादै हा ज' होदो खमायगोन माखौ समाया बिदिनो मोजां नुयो ओमफ्राय उनावहाय गायदेरबावगोन आरोबाव गायबाय नैबावबो गायबाय औवा दङ गायजायो जेब्ला ना मोने दोनना गोसो जागोन ना समानसो जाबाय आयदा समान हाया समान जादों लाखिजों समान ना लाखि दं नै फानजारियाव जोख्लोबना दोनबाय फानजारियाव नै नायलाय आदारखौ खोलै जोबनो बेयाव बुखादो दाउ जाथोंसै हासार होबाय हाखौ गोरबाय हाजों हासारजों मिलायनानै होबाय माने बेखौ मिथिबायथ' गायनायनि ओंथिखौ नोंनो खोन्थागोन दे गोलैजोब्बायसो हासारानो थां एसे होनानै बिराद बरिया जाखागोन नै बे बिबारा फेसबुकआव सोलोंबाय थागोन नोंसोरो एसे आं स्टार्ट खालामदों ना होनबाय मोजां बावबो होबाय बिबारानो कालारनि दंजोबो मा कालार नांगौ अनलाइननि बिहर हिसाबानो जाबाय नै बिदिया साइजसिन नै बिदिया जामफ्राव जामफ्रावा रोजा रोजाया ओइ खर' हानांगौ गार दे बुरजा नों खना आंनि खनगोन मालाय जाम्बा नों खना मा खनगोन दा बिफाबो फिसाज्लाबो इन्दि गानदों जाबाय दे बरिया जाखाबाय समान समान जाबाय ओमफ्राय सान्दुंआवसो गाज्रि जागोन नामा दा जेबो जाया बे दै सोग्रा बाव दै सोसिगोन दै होग्रोना गायग्रो गानग्रोनांगौ गायनानै दै होसिगोन बिबार थफिनायखौनो गारबाय बिदि बिबारानो सासिगोन बिदि बिबारखौ गायबानो मोजां थफिनायखौबो खाबाय नै थफिनानै राननाया नै बेलाय नैबे ओमफ्राय बोरै मोनलाय नैबे ओमफ्राय नै बाव जाबाय सास नै बावबो गलाब बिबार दं गलाब बिबारा फिसा जादनि ओमफ्राय गिदिर जादनि दं बै खल खाथियाव
बिबाराबो साइसथा गलाब बिबार ए गायबाय नै बारबायबो दसेनो बारबायबो ना बिबारा बिबार जाबानो जाबाय खाबावबायसो नै बावबो गायदो बाव गायदो नै मादै बाव गायदो नैबे गायाखै दादिया दैखौ नैबिदियाव होना लागा नैबावल' रुहरदो नङाबालाय सिजोबसै ओमफ्राय गोथां नालाय गोथां मोजां गोलाव जाबाय सेव होबावगोन नो नै सासे हारसिं दुगैबाय फिसा जादों एसे गोथौ होनांगौ हारसिं दुगैबाय होनो मादै हारसिंनो खर' फुबाय नाहरलाय दै गैया ओमफ्राय बाथियाव दुगैजोबबाय ओमफ्राय हामसिगोनलाय दै गोथां दै गैयादां दं थोबाय मेगनाव हाबनाया गार्डेन बायदि नुसिगोन